खुलुमबाय। दिनै आं दोंसे खन्थाइ लाबोदों। खन्थाइनि मुङा जाबाय आंनि बे जोबथा राव नोंनिसिम। खन्थाइखौ लिरदों बिथां सामिल बर'आ। गामि थाइगिरबारि आरायगोन बिथां सामिल बर'आ। सना आंनि बे नोंनिसिम जोबथा राव। हायोबोला आंनि थाखाय नोंनि गोरबोआव अननाय दङब्ला खोनासंदो नों सना। सना आं थारै नोंखौ आं जिउ बाउसोमना नोंखौ पागला बायदि मोजां मोनदोंमोन सना। आरो आं नोंखौनो खोथा सानबाय थायोमोन सना। उन्दुनाय समावबो नोंनिनो सावगारिखौ नायना उन्दुयोमोन आं सना। नाथाय दा आं मा खालामबावनो, नोंदि आंखौ मुगैबाय आरो नेवसिबाय। जागोन सना जागोन, नों आंखौ हाजासे मुगै आरो नेवसि सना नेवसि। आं बायदि थाइसे गैजा रोङि निखावरि सुबुंखौ मुगैयाबोला सोरबायदिखौ मुगैनांगौ सना, सोरबायदिखौ मुगैनांगौ। आंखौ मुगैबाव सना मुगैबाव। आंनि बे नोंनिसिम जोबथा राव सना। नोङो गोजोनै थादो सना, नोङो गोजोनै थादो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।